हेलो लोगोफोर, रंजालिक्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो क'क्राझारनि बाजारावहाय थांनो लादों अलकबिनि फुलि लायनो थाखाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो दा बाजारावहाय सफैबाय। नैबे फारसेथिं गामसा फानदों, खाथियावहाय मैगंबो फानदों। नैबे फिथाइनि दखान। ओमफ्रायहाय आं फारसे साइडजोंनो भिडिअखौ खालामलांनोसै। बे साइडजोंनो बिबारनि आरो बिफांनि फुलिखौहाय फानो। नैबेलाय आङो लाइन लाइन दिन्थिलांनोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो मैगंनि फुलि फारसे सफैबाय। नैबेलाय मैगंनि फुलियाहाय बेवहाय बुरजायैनो दङ। नैबेबो माखासे। ओमफ्राय नै बाहायबो दङ मैगंनि फुलियाहाय बुरजायैनो। नैबे मोनसेयावहाय लाबाय आङो अलकबिखौहाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो दा हासारनि दखानावहाय सफैबाय। नैबेनो हासारनि दखानाहाय। बियोहाय दुर्गा मन्दिर थांग्रा टार्निंआवनो। आङो बेहायनो लायो मैगंनि बेगरखौहाय। बिनि मैगं बेगरफ्रा रज'यो आरोना मोजाङैनो। ओमफ्रायहाय आं दा हासार लाबाय एसे, ओमफ्राय मैगंनि बेगर लाबाय। दा आङो टाबनि दखानावहाय फैबाय। आङो बिनिफ्रायहाय टाब गंनै लाबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबेहाय गलाब बिबार फानदों। नैबेलाय बिराद समायना गलाबाहाय। गोसोआथ' गासिखौबो बायनानै लांजोबनो गोसो जायो। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो बाजारनिफ्रायहाय सफैबाय। नैबेलाय गलाब फांसे लाबोबाय आङो। बिराद समायनाखा नै गलाबा। ओमफ्रायहाय बेखौ 100 रुपिस लादों। ओमफ्रायहाय आं नै टाब गंसे लाबोबाय, एसे गिदिर साइजनि। ओमफ्राय फिसा साइजनिखौहाय गंनै लाबोबाय। ओमफ्रायहाय नै मैगं बेगर लाबाय आङो। नैबे सबाय बिमा, नैबे लाव। ओमफ्रायहाय हासार लाबोदों आङो। नैबेलाय बियो बिलाइनि हासार, नैबेयोहाय निम बिलाइनि हासार। ओमफ्रायहाय नैबे मोनसे स्प्रे बथल लाबोदों आङो। स्प्रे बथलाहाय जोबोद मोजां। नोंथांमोननो आं दिन्थिनायसै स्प्रे खालामनानै। नैबे टाबाव खालामग्रोनोसै आं। नैबेलाय नुदोंना? फार्स्टआवहाय बेखौहाय पाम्प खालामनानै लाग्रोनांगौ। नैबेलाय बिदि पाम्प खालामनानै लाग्रोबाय। ओमफ्रायहाय जोङो बेखौ स्प्रे खालामबाय आरोना। नैबेलाय जों गलाबाव एसे स्प्रे खालामनोसै। ओमफ्रायहाय बेखौ 200 लादों आरोना। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबेनो अलकबिया मुथाथाम लाबोबाय आङो। ओमफ्रायहाय नै फुलकबिबो लाबोफाबाय आं। लोगोसे बान्दा कबिखौबो लाबोफानो नायबाय माबायदि जायो। बांसिनानो थैखायोसो बाजारनिया। ओमफ्रायहाय नै आं जेनिया फुल लाबोबाय फांनै, मेरिगल्डबो लाबोफाबाय। दानियाहाय आङो बारियाव फैबाय। आङो फुलिखौहाय गायनोसै। हाखौहाय एसे सिगाङावनो रेडि खालामनानै दोनखादोंमोन। नैबे रोदायावहाय दै होनानै लाग्रोनोसै आङो। रोदाया दै होनाय नङामोन, बेखायनो दै होबाय आङो। बिलाइयावबो एसे दै सारस्रोनानै लाबाय आङो। नैबेनो लोगोफोर आं गायनो लानाय जायगायाहाय। बेवहाय आङो हासार होनानै लाग्रोखाबाय। ओमफ्रायहाय एसे गुवारानो जायगाया। दा आङो लासैनो गायलांजोबनोसै।
ओमफ्रायहाय लोगोफोर आङो कफिखौहाय गायखांजोब्बाय जाखिनि लाबोदों नैबेलाय दा आङो दै लुनानै होनोसै। दै लुनायाहाय जाबाय आंना। ओमफ्रायहाय लोगोफोर आंना नै कफियाहाय बिराद मोजाङैनो थांखांजोब्बाय। आङो बेखौहाय अखानायै फुङाव भिडिअ खालामनाय जादों। नैबेलाय लोगोफोर बिराद मोजाङैनो नुबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर आंना नै कफियाहाय एसे मोजाङानो देरहांबाय। नै बियो अल कफि एसे देरहांबाय लोगोफोर। ओमफ्रायहाय आं बेखौ 20 डेजनि उनावहाय भिडिअ खालामनाय जादों। एसे मोजाङानो जाहांबाय। ओमफ्रायहाय माखासे थैदों आरोना। आं थैनायफोरावहाय न'आव बानायनाय फुलिखौहाय गायसननानै होनाय जाबाय। नै बियो फुलकफियाबो एसे मोजाङैनो देरबाय नैबेलाय। ओमफ्रायहाय लोगोफोर आंना बेयावहाय मिक्स जाजोब्बाय आरोना बान्दा कफि, अल कफि, फुल कफि। ओमफ्रायहाय नैबे साइडनाहाय बान्दा कफि बेखौहाय आङो न'नि जावैनायखौ गायनाय जादों। नायनोसै लोगोफोर माबायदि जायो। ओमफ्रायहाय आङो फिथाइ थायनायखौहाय उननि भिडिअआव आपडेट खालामनानै होनोसै। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।